नै लोगोफोर भुटानाव बेबायदि स्ट'र बानायबाय जोंखौ दायो हाबहोलिया इण्डियानि मानसिफोरखौ बेबायदि गावसोरनि ओरैबायदि स्ट'र बानायबाय सिगां बे गैयानोमोन दायो बिसोर बेबायदि बानायबाय आं दा दसेनि उनाव नोंसोरनो आं गेटखौबो देखायगोन लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो बे भुटान गेट बे बन्द लोगोफोर स्रां स्रां जाजोब्बाय लांदां लकडाउननि थाखायनो बे एसे मानसि ज' नुहुरनाय लेबारफोर बिसोरो भुटान सिङाव पास बानायनानै थाहैगोन गेलेफु गेट ना dadgary bazar India Gate India Gate खेबदों रा India Gate लोगोफोर India Gate बारबाय बिसोरो भुटानाव हाबनो थाखाय लाइन जादों लोगोफोर बिसोरो जोबोद गोजान गोजाननिफ्राय फैनाय बिसोरो इण्डियानिफ्राय फैनाय भुटानाव हाबगोन बिसोरो हारियाना गारि Sama laur nih. Hei makanan aja. Terus kan. Và लोगोफोर बेसे गोलाव लाइन जायो भुटानाव हाबनो थाखाय बबेबा अन्थाइ लाना ओंखारबाय नै अन्थाइ बेखौ बांलादेश बोजों आउट कान्ट्रियाव साप्लाय हरगोन बेखौ बेयो अन्थाइ गिथि बिसोरो गासिबो अन्थाइ गोजा अबेबा अन्थाइ गुबै गिदिर गिदिर लायो अबेबा गिथि लायो बांलादेश बोजों साप्लाय जायो बिसोरो
एकदम गोजान गोजाननि गारि फैथारो पान्जाब बे पान्जाबनि गारि बेबो पान्जाबनि बिसोर गासै लड जाजोब्बाय बिसोरो दा मोना मोना खारसिगोन पार्किंआ नै बाहायमोन बिसोरो पार्किंआव थायाखै दायो बेनो पार्किंमोन बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर भिडिअआ जोब्बाय नोंथांमोना नायनानै मा मोनदों कमेन्टफ्राव हरदो हागौमानि शेयार खालामदो साबस्क्राइब खालाम बाय लोगोफोर